फरायसाफोर जों दिनै गिबियाव चैप्टर 2 थियोरी अफ कन्ज्यूमर बिहेवियर नि सायाव सावरायगोन। बेवहाय जों बाजेटजों सोमोन्दो थानाय आयदाखौ बासिनानै लादों। दिनै बाजेटनि सायाव सावरायगोन, नाथाय बाजेटजों लोब्बा थानाय थियोरीखौ जों सावराया दिनै। बेजों लोब्बा थानाय अनलि मेथ्स सानखान्थि आयदाखौल' सावरायगोन, जायफोरनिखि सरासनस्रायै जोंनि एग्जामाव फैबाय थायो आरो बहुत इम्पर्टेन्ट। बेनि सायाव जों सावरायगोन। दा गिबियाव आं बाजेट लाइनखौ दिन्थिनो नागिरदों। नैबे जोंनि बाजेट लाइन। बे बाजेट लाइननि बे हराइजन्टेल एक्सिसआव गुड वान माने मुवा सेथि मुवाखौ दिन्थिनाय जादों आरो भार्टिकल एक्सिसआव नैथि मुवा गुड टू नैथि मुवाखौ दिन्थिनाय जादों आरो बे जाबाय जोंनि बाजेट लाइन। नोंथांमोना मिथिखागौ फरायसा गासिबो जे बाजेट लाइना स्लोपा डाउनवार्ड स्लोपिं जायो। बेखौ आं लिरना होदों स्लोप अफ द बाजेट लाइन, जायनिखि डाउनवार्ड स्लोपिं गोजौनिफ्राय गाहायजों फैयो। आरो बेवहाय दं गुड वानावहाय सेथि मुवायाव m/p1 आरो नैथि मुवा दं m/p2, जायखौ आं बेयाव दिन्थिदों। गुड वानखौ जुदि जों गुड वानखौ x1 होननानै हमना लानाय जायो, बेवहाय जों x1 नि भेलुखौ दिहुननो थाखाय डिटारमाइन खालामनो थाखाय m/p1 खौ बाहायनाय जायो आरो नैथि गुड x2 बा नैथि मुवाखौ दिहुननो थाखाय जों m/p2। बे m आ जाबाय इनकाम, कन्ज्यूमार्सनि इनकाम, आरो p2 आ जाबाय नैथि मुवानि नैथि बेसेन आरो सेथि मुवानि सेथि बेसेन। बे m आ जाबाय इनकाम, कन्ज्यूमारनि इनकाम। दायो बे स्लोपखौ जों बाजेट होननानै मिथिनाय जायो आरो बे बाजेटनि इकुवेशना जाहैबाय m = p1 * x1 + p2 * x2। जों मिथिगौ दे x1 बेवहाय जों जुदिबो x आरो y मोननै मुवा हमनो हायो, जों बेखौ आं बे इकुवेशनाव x1 आरो x2 जों दिन्थिनाय जादों। जो p1 आ जाबाय बे मुवानि बेसेन, सेथि मुवानि बेसेन, सेथि मुवाया जाबाय x1 आरो p2 आ जाबाय नैथि मुवानि बेसेन, नैथि मुवाया जाबाय x2। m माने इनकाम। स' जोंनि बाजेट इकुवेशनाव m = p1 * x1 + p2 * x2 जागोन आरो बे जाबाय जोंनि स्लोपआ जाबाय बे नैबे स्लोप गोजौनिफ्राय गाहायजों फैनाय। जोंहा कुवेश्चन फैयो, व्हाई डाज द बाजेट लाइन स्लोप डाउनवार्ड? बे थियोरीखौ जों दायो रायलाया, बेखौ उनाव गुवारै रायलायगोन जोङो। दिनै स्लोप अफ द बाजेट लाइनखौ दिन्थिदों -p1/p2 नेगेटिभ प्राइस रेशियो, माने बाजेट लाइननि स्लोपआहाय गाहायजों फैनायनि थाखाय -p1/p2 जायो। द नेगेटिभ प्राइस रेशियो अफ द बाजेट लाइन। दा बेखिनिया जाबाय जोंनि सुंथाबै बाजेटनि सायाव कनसेप्ट। फरायसाफोर दायो जों बे बाजेट इकुवेशनजों लोब्बा थानाय मोनसे एग्जाम्पल बिदिन्थि लानि। बे बिदिन्थिया सरासनस्रायै एग्जामाव फैबाय थायो, खेबसे नङा खेबनै बेबायदि फैगासिनो दं। दा सोंलुआ जाबाय द टटेल मानि इनकाम अफ ए कन्ज्यूमार इज m and he spends his entire money income on the consumption of two commodities, mainly x and y. बेवहाय गोसोआव लाखिनांगौ फरायसाफ्रा मोननै मुवा होदों x आरो y. The price of x and y are px and py respectively. State the budget equation. सुंलुआव जोंहा बाजेट इकुवेशनखौल' मख'नो थिनदों, स्टेट होनदों मख'नोल' थिनदों बाजेट इकुवेशन। जोबोर गोलाव मेथ्स नङा बियो। दा जों इक'नमिक्सनि सानखान्थिखौ खालामनायनि सिगाङाव जों सानफ्रोमबो सुंलुखौ मोजाङै बुजिना लाग्रोनांगोन आरो सुंलुआवनो जोंनि फिननाया माखासे हाबनानै थाखायो। दा बेनि सलिउशननि सिगाङावनो आं फरायसाफोरखौ खावलायनो नागिरदों, जायफोरनिखि फार्स्ट इयार एग्जाम दा बावैसो होनो होननानै सानदोंमोन, नाथाय लकडाउननि थाखाय होनो मोनासै। फरायसाफोरनि थाखाय सरकारा जुदिबो बुंदों जे बिथांमोनखौ पास खालामना होगोन, नाथाय जोंहा जुदि लकडाउना थाबैनो जोबो जोंनि कर्सआ आवगायलांगौमोन, नाथाय आवगायलांनो हादिया। बेखायनो जोंनि एग्जामा फेब्रुवारि दानाव जानाया सियर। बेखायनो आं फरायसाफोरखौ जायफोरनिखि फार्स्ट इयार एग्जाम दा बावैसो होलायदों बिथांमोनखौ नि थाखाय दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों।
दा सल्युशनाव फैदों दा जों बेखौ कुइसनाव होनाय दं जोंहा होनाय दं एम इनकामखौ होनाय दं बेनि उनाव दं मोननै मुवा होनाय दं एक्स आरो वाइ बे इनकामखौ सोंलु बायदिब्ला बे इनकामखौ बे सासे मानसिया एक्स आरो वाइ मोननै मुवा बायनायाव गासैखौबो बाहायजोबो बेनि उनाव बे एक्स आरो बे एक्स आरो वाइ मोननै मुवानि बेसेनखौ होनाय दं पि एक्स आरो पि वाइ दा जों बाजेट इकुवेशनखौ मख'नो नांगौ थ' बाजेट इकुवेशना जागोन जोंहा गिबियाव जों लिरनांगोन गिभेन डेट होनाय दं इनकाम अफ कन्जुमार इज इक्वल टू बेसे होनाय दं एम होखानाय दं ओमफ्राय गुड वान खौ जों होनाय दं बेसे एक्स आरो गुड टू खौ होनाय दं जोंहा वाइ आरो बे गुड एक्स एन्ड गुड वाइ नि प्राइस बेसेनखौबो होनाय दं प्राइस अफ गुड वान इज इक्वल टू बेसे होनाय दं पि एक्स आरो प्राइस अफ गुड टू बेखौबो होनाय दं जोंहा पि वाइ दा गासैखौबो होखानाय दं दा जों मा दिहुननांगौ अनलि स्टेट मेनसनल' खालामनांगौ जों मख'नो नांगौ बाजेट इकुवेशना मामोन जों दा बैसो सावरायलांदों जे बाजेट इकुवेशन इज इक्वल टू व्हाट एम इज इक्वल टू P1 X1 प्लस P2 X2 नोंथांमोना X1 नि जायगायाव जों मा लिरनो हायो जों Xबो लिरनो हागोन आरो X2 नि जायगायाव जों Yबो लिरनो हागोन आरो बेवहाय जोंहा X आरो Y होनाय दङ जों X आरो Y खौ लाबा जोंहा जेबो गोरोन्थि जाया थ' जों मिथिगौ दे that our budget equation is what m is equal to मा जायो budget equation मामोन जोंना p1 आं x1 खौ लादों बेयाव xy लायाखै प्लस p2 x2 therefore budget equation will be m दा m माने मामोन जोंहा इनकाम आरो इनकामखौ होनाय दं इनकामखौ जोंहा होनाय दं m होनाय दं m नि जायगायाव जोंहा m आनो जागोन आरो p1 माने मामोन जों प्राइस p1 माने प्राइस बबेनि प्राइस x1 कमोडिटिनि सेथि मुवानि प्राइस p1 आरो जोंहा प्राइस सेथि मुवा 1 नै बेनि प्राइसखौ होनाय दं px आरो मुवा सेथि मुवाया मामोन जोंहा x कुइसनाव होनाय बायदि सोंलुआव होनाय बायदि सेथि मुवाया x आरो नैथि मुवाया y स' बेयाव सेथि मुवाया मा जोंहा x बे सेथि मुवा इनटु x प्लस नैथि मुवानि बेसेना py आरो नैथि मुवाया y बे जाबाय जोंनि बाजेट इकुवेशन